गासिबो इउटिउबारफोरखौ लोगो मोनजोबदों आङो आरो मोजां मोनदों आं जोगोद सासे मानसिखौ मोजां मोनाखै आरो ना गोसोआव गाज्रि मोनदों नोंसोर मा मोनदों बि भइसखौ मोजां मोनथाराखै आं बि भइसआ थारमाने आं एथ' रायथिदोंमोन आरो ना ओइ फंबाय माबोरै दङ नोंनि आं बिराद मोजां फेन होनना बुंदों आरो ना बिराद फाल्थु आरो बिराद दुगाद्राय मानसियानो बि भइसनिया बिराद दुगा आरो ना दासो मिथिबा फाइनालि आं बि भइसआ बिराद दुगामार এটা गावखौनो गाव अभार स्मार्ट थाङो बाल घन्टा बेनाव मा बेसेबां घन्टा फैसा दङ बेनावलाय एथ' दुगा मानसि बियो एथ' दुगा जायो नामा मानसिया बिदि थारमाने आं हेन्डसेक लानो नागिरदों हेन्डसेकबो लाया आखाइखौनो एथ' दुगा मानसि खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पिबि बड' क्रिएसन चेनेलाव गासिखौबो बराय हरबावनाय जाबाय आरो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो दुखु दाहा हांमा हांसाखौ बावगारनानै देग्लायनि बैसागु बोथोरखौ रंजा बाजायै हगार हरगोन होननानै आरो आं इसोरनाव बोर बियो जे जोंनि गासै बर' सुबुंफोरानो जेबो खैफोद आफोद जायालासिनो रंजा बाजायै देग्लायनि बैसागु बोथोरखौ बारहोहरनो हाथों होननानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों रन्जय ब्रह्म बिथांखौ गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिया आरोना सोनाब साइडआव बिथांखौ मुलि बेफारि होनबाथाय सिनायनाय जायो आरोना साननैसो सिगाङावसो बिथाङा गावनि बड'लेण्ड मुलि बेफारि इउटुब चेनेलाव मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ आपल'ड होदोंमोन आरोना दा बिथाङा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बि भइसखौ लोगो मोन्दोंमोननो आरोना आरो बिथाङा बि भइसनि खाथियाव थांनानै बि भइसजों सेक लाहैनो नागिरदोंमोननो ओमफ्रायो बि भइसआ बिथांखौ सिनाया माया होननायनि थाखाय बिथाङा गाज्रि मोननानै भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड होदों आरोना दा बे भिडिअखौ गोबां भाइरेल जानायखौ जों नुनो मोन्दों होमबा लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांग्रोदो बिथाङा भिडिअनि गेजेरजों मा बुंदों फाइनालि लोगोफोर हाजो गाखोना फैबाय आरोना नोगोद मोजां मोनदों देग्लायनि हाजो गाखोनाय खिन्थु मानसिफ्रा बिराद भिर जादों गासिबो इउटिउबारफोरखौ लोगो मोनजोबदों आङो आरो मोजां मोनदों आं जोगोद सासे मानसिखौ मोजां मोनाखै आरो ना गोसोआव गाज्रि मोनदों नोंसोर मा मोनदों बि भइसखौ मोजां मोनथाराखै आं बि भइसआ थारमाने आं एथ' रायथिदोंमोन आरो ना ओइ फंबाय माबोरै दङ नोंनि आं बिराद मोजां फेन होनना बुंदों आरो ना बिराद फाल्थु आरो बिराद दुगाद्राय मानसियानो बि भइसनिया बिराद दुगा आरो ना दासो मिथिबा फाइनालि आं बि भइसआ बिराद दुगामार এটা गावखौनो गाव अभार स्मार्ट थाङो बाल घन्टा बेनाव मा बेसेबां घन्टा फैसा दङ बेनावलाय एथ' दुगा मानसि बियो एथ' दुगा जायो नामा मानसिया बिदि थारमाने आं हेन्डसेक लानो नागिरदों हेन्डसेकबो लाया आखाइखौनो एथ' दुगा मानसि आरो ना फाइनालि बेबायदि दुगा मानसि नुफेराखै आं लाइभआव आरो ना बेखायनो आं मुलि बेफारिबो आंनि गोसोआ खुला आरो ना मानसिफोरखौ आं सोरबा जुदि माबाफोर नामा रावबो आंखौ गाज्रि होननानै बुङा दासिमबो खिन्थु बि भइस बायदि बे सैमानि फिसाया सोर बिमा खर'नि मानो आंखौ बेबायदि खालामनांगौ बेखायनो बिराद दुखु मोनना थादों आं गोसोआव दिनै भिडिअखौ बानायथारबाय आरो ना बावखुंग्रि हाजो गाखोनाय बयखौबो मोजां मोनदों बि भइसखौ मोजां मोनाखै फाइनालि आङो नोंसोर मा सानो बुंलाय नोंसोर मोगथाङाव बि भइसखौ नुबा नोङो फाल्थु होनना मिथिगोन आरो ना बिराद गावखौनो गाव अभार स्मार्ट देखायो आरो ना एथ' गावखौनो गाव दुगा आरो ना आंल' बि भइस होननाय बायदि दुगा आरो ना बाल घन्टा बे मा बाल घन्टा ना सानसे नाय बियो मा जागोन जों बायदिखौ बिसोरो बेबायदि खालामदों ना सानसे नोंसोर मा सानो दे लोगोफोर बुंलाय नोंसोरो आं दिनै रागा जोंना भिडिअखौ बानायथारनाय जाबाय र' बिमा खर' बि भइसआ मानो थाखाय आंखौ बेबायदि बुंखो आखाइ हेन्डसेक लानायखौनो नों सोर होननानै बिदि बुंदों बेखायनो बिराद दुगा मोनदों आं दुखु मोनदों गोसोआव बेखायनो आं दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ना नोंसोर अननानै हागौमानि शेयार खालाम बि भइसनि सिम थांनांगौ आरो ना बे भिडिअआ ना आंखौ बि भइसआ सिनाया होनना बुंदों आरो ना आं सासे जाम्बा मानसि टट' सलायग्रा होननानै बुंदों आंखौ बेखायनो आं दुखु मोनदों दे लोगोफोर बेखायनो आं भिडिअखौ बानायनाय जादों दिनै मोनसे बुंनो आद्रा थालायबाय आरो बि भइसनि सोमोन्दै थारमाने आं जेथ' बावखुंग्रि हाजो गाखोनायाव मानसिफोरखौ लोगो मोनदों बिराद मोजां मोनदों गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरो ना आं खिन्थु गोसोआ आंनो गोरिबनिफ्राय देरदोंबाबो आङो गोसोआ आंना मोजां आरो ना खिन्थु बि भइस बायदि फाल्थु मानसि नुफेराखैमोन आरो ना बेनाव मा दंमोन बिराद गोरिब मानसिमोन बेबो दा सासे फल'वार्स बांनानै मा जानानै बे फेमास जादों भिडिअ बानाय बेबायदि फेमास जानानै बेबायदि फाल्थु जानो नाङा बियो आरो ना गावनि गोसोखौ गाव आंल' एकदम राजा आंल' महाराजा एकदम आं बायदि गैया बे दुनियाव बेबायदि साननो नाङा आरो बे बेबायसा माने बेबायदि सानो आरो ना गोसोखौ गावनि गोसोखौ बेबायदि साननो नाङा मानसिफ्रा जाय मानसिया बेखौ मोगथाङाव थायोना बेखौ सिनायगोन आरो ना गोजाननिफ्राय रावबो मानसिफ्रा मिन्थियाना बयखौबो गोजाननि लामाखौ मोजां मोनो बे हाजोखौ नुहुरबाथ' मोजां मोनोना खाथियाव थांबासो माबायदि हेब्रे देब्रे मिथियोना बयबो गोजाननिफ्राय नायबा हाजोआ मोजां खिन्थु खाथियाव थांबा गाज्रि बेबायदि आरो ना बि भइसखौ मानसिफ्रा बयबो मोजां मोनो खिन्थु खाथियाव थांबा गाज्रि दिनैसो आं मिथिदों खिन्थु आं बि भइसखौ बिराद मोजां मोनो आरो ना गोसोखौ आं मोजां मोनोमोन बि भइस बायदि आं सानसे जागोन होननानै सानदों आङो ओमफ्राय आं नाजागोनमोन आं नायल' सानसे नोंसोर गाज्रि कमेन्ट हरबाबो हर खिन्थु आङो हाग्रामा सार बायदि जानो सानसे नाजागोन आङो हाग्रामा सार बायदि जानो आङो एकदम सेस्था खालामगोन आंनि सेस्था खालामनाय सिमांखौ आं बानायथारगोन नायल' सानसे आङो नाय नोंसोरो फल'वार्सफोर लोगोफोर बयखौबो दिनै आं बुंनाय जाबाय दिनै आं बिराद दुखु मोनदों आरो दा बि भइसनि थाखायनो बानायनाय जादों आरो बेखौ आं सानसे देखायथारगोन लोगोफोर नोंसोर नाय सानसे मुलि फानै आङो सासे गोरिब मानसिमोन आङो गोरिबनिफ्राय आं दा नैबायदि लामायाव फैदों सानसे आङो देखायगोन बि भइसआबो गोरिबथारमोन जानो गैया भिखारिसोमोन बियो सासे भिखारि ओमफ्राय दा बिराद गिदिर जानानै बे गावखौनो गाव लेभेल देखायो आरो ना लेभेल देखायनायखाय आं बिराद दुखु मोनदों बेखायनो भिडिअखौ बानायनाय जादों नोंसोर मा मोनो सानो सान नोंसोर जिखौ सान आरो फाइनालि बुंनाय जाथारबाय आं दे लोगोफोर
होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायलांजोब्बाय नङा होमबा दा बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि गोसोआव मा साननाय फैदों मा बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो आरो सोर बि-बयसनि फ्रेन्ड सोर रन्जय ब्रह्मनि फ्रेन्ड कमेन्टआव खोन्थाहरदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर गोजोन्थों।